बे माइनाव होननानै बुंनो हायो। गोग्गो आरो गोथार गोसोजों न'खर सिफायनाय होननानै न'खर दानाय हिनजावखौ जोङो मा बुंनानै बुङो? असे माइनाव। असे माइनाव होननानै बुङोब्ला जों माखौ बुंगोन? जाय माइनावा जोंनि न'खरखौ, फिसा फिसौखौ, हौवाखौ, धोरोमखौ, न'खरखौ जोथोनै लाखिनानै मोजाङै फिसाफोरखौ थख' थख' जोथोन होनानै न'खरखौ मोजाङै दैदेनलांनायखौ जोङो असे माइनाव होननानै बुङो। असे माइनावा बेबायदियाव जायो जे आंनि न'खरा बबेयावबा आलाय सिलाय जाहैबाय नामा, आंनि फिसाफ्रा बबेयावबा सोरजोंबा सोंखारि जाबाय नामा, आंनि फिसाफ्रा बबेयावबा सोरजोंबा थांनानै माबा मोनसे गाज्रि खैफोदाव गोग्लैबाय नामा, आंनि फिसाया सोरजोंबा बुंखुमा जाबाय नामा, ना आंनि हौवाया बबेयावबा थांनानै जौ जुवाजों गफबनानै थाबाय नामा, आंनि हौवाया बबेयावबा सोरजोंबा नांलायहैबाय खमलायहैबाय नामा, आंनि न'खरा बबेथिंबा आलाय सिलाय जाहैबाय नामा, आंनि बाथौसालिया बबेयावबा बायलांबाय, आंनि सिबिनाया बबेयावबा गोरोन्थि जालांबाय, आंनि नुनायाव आंनि गोरोन्थिया बबेयावबा जाहैबाय, बेखौ जुदि जाय हिनजावा सानो, बियो न'खरखौ अराय गोथों आरो गोजों सोरां लामाजों दैदेनलांनो हायो। जायनि थाखाय खायसे न'खरा हिनजावनि थाखाय अराय सम गोजों जानानै थायो। जाय न'खराव गोजोंखौ हास्थायो, बै न'खरा अराय सम हौवा आरो हिनजावा गोरोबनानै थानो गोनां जायो। जाय न'खराव हौवा आरो हिनजावा गोरोबलायनाय गैया, बै न'खरा सुखु गोजोन जाया। जेसेबां थाखा फैसा रां खावरिजों बुंफबदों बै न'खरा, थेवबो न'खराव सुखु आरो गोजोन गैयाब्ला, बै न'खराव थोजासे रंजानाय गैयाब्ला, बै न'खरा गंसे न'खर जानो हाया। गंसे न'खर जानो हायोब्ला ओंखाम गोजानो जाथों, जाय न'खराव सुखु आरो गोजोना थायो। हौवा हिनजाव, बिमा बिफा, बिदा फंबाय, टेबोल गंसेयाव जोङो ओंखामखौ जायोब्ला, फुंनि साहा कापसेखौ जोङो न'खरसेया आरामै जिरायनानै जों लोंनानै दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ जोङो सोरहा मा खामानिखौ मावनांगौ, सोर बबेयाव थांनांगौ, जों बैफोरखौ जुदि सावरायलायनानै फुंनि हाबाफारिखौ, सानसेनि हाबाफारिखौ जोङो साहा कापसेजों जागायलायोब्ला, बैफोर न'खरा अरायसम सुखु आरो गोजोन थायो। जोंनि न'खराव माखासे ओरैबायदि थायो, जोङो बिहाव बिखुनजो, बिजावजालि बिबोनांफोरजों जों गोरोबनो हाया। बिजावजालिजों जोङो मालायनि फिसाजों गोरोबलायनांगौ, जों गोरोबनो हाया। बिखुनजोआ जों गुबुननिफ्राय लाबोनाय हिसाबै बिखुनजोआ, खायसे बिखुनजोआ ओरैबायदि दङ, गावनि फिसाया आलादा, बिहामजो फिसाया आलादा, फिसा बिहामजोआबो बिदिनो दङ। माखासे जोनोम होनाय बिमाया आलादा, बिहामजो बिखुनजोआ आलादा, हौवानि बिमा बिफा जाथि खुरमाया आलादा। खिन्थु बैबायदि थालायोब्ला जोंनि संसारा एसे आलाय जाब्रे जायो, न'खराव दावराव दावसि जायो। जोंनि नोजोराव असे माइनाव जानोब्ला जों मा खालामनांगोन? हौवानि जाथि खुरमायानो फै, हिनजावनि जाथि खुरमायानो फै, समान नोजोरै नायनानै जों समान नोजोरैनो जोङो आलासिखौ सोंनो रोंनांगोन। बेफोरखौ जोङो असे माइनाव होननानै बुंनांगोन। माखासे नोंथांमोननिनो बे जायगायाव बेफोरबायदि दं गैया, आं बेखौ मिथिया। जेराव जोङो साहा ओनसोलाव रायजो जानाय मानसिफोरा माखासे बेबायदि दङ। गुबुन जायगायाव हौवाफोरा गोबां खस्थ' खालामनानै रां खामायनो, न'खरखौ दैदेननो थाखाय गोबाङानो खस्थ' खालामनानै बाहेरायाव थाहैनो गोनां जायो। बै बाहेरायाव थाहैनाय न'खरफोरा ओरैबायदि जायो जे बै हौवाया बै गुबुन जायगायाव थांनानै सोरजोंबा रायजानाय, बुंजानाय, सोंखारि जानायखौ नेवसिनानै आंनि न'खरफोरा सुखु जाथों, हिनजावा सुखुयै संसारखौ जालांनो हाथों, आं फिसाफोरखौ मोजाङै दैदेनलांनो हाथों, आं फिसाफोरखौ मोजाङै फोरोंलांनो हाथों, बेबायदि गुबुन गामियाव, गुबुन जायगायाव जों खामानि मावनो दोनहरो हौवाफोरखौ। माखासे हौवाफोरा बिदिनो थांनानै माखासे रां खामायनानै हरो। नाथाय जोंनि माइनावफोरा मा खालामो? हौवाया जेन माबेबा मोनसे जायगायाव साखरि मावहैदों, बिसोरो साखरि मावहैनानै मासाव माने रांखौ हरो। मासाव रां हरनाय हिसाबै बिसोरो मा खालामो? जेन आंनि हौवाया साखरि मावनानै दरमाहा मोनगोन, 10 थारिख हाबबाय, मानो दरमाहाखौ हराखै? दरमाहा हाबनो जाबाय। खिन्थु बेयो माहाजोनजों मा बुंजादों, मा बुंजायाखै, बेसेबां दुखु खस्थ' सैनांदों, बेखौ जों बुजियालासेनो थाखा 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 खालामनानै थाखाखौ बिख्ल' हरो। नाथाय जोंनि माइनावा थाखाखौ लाबोनानैबो माखासे मोजां खामानियाव बाहायनो रोङाखै, जायनि थाखाय बाहेरनिफ्राय हौवाया फैनाय लोगो लोगोनो न'खराव दुम दाखाल जाफैयो। मानो जों बाहायनो रोङाखै? हौवाया मासाव मास मोनबाय थादों, हरबाय थादों, बियो थैजासे बै गामियाव, बै जायगायाव थाबाय थानानै रायजो जानो हाया। सानसेब्लाबो बेयो न'आव फैफिननांगोन। जेसेबां रां हरदोंमोन, बेखौ हरनो हायासै। बियो उनावहाय फैनानै न'खराव रायजो जाफैनो जाबाय। उनाव बियो हाजिरा खामला मावनानै जानो गोनां जाबाय। हिनजावफ्रा आरो सासे साखरियालि हिनजावफोर बायदि मा खालामबाय? दैलिग बेंकआव फैबाय, थाखाया बख'बाय, दिनै फुजानिनो, दिनै फोरबोनिनो, बेबायदि हिसाबै गाननाय जोमनायखौ लानानै बिसोरो थाखा फैसाखौ जानला मोनला बाहायबाय। बेबायदिनो थिग न'खराव दावराव दावसिया सोमजिबाय। नोंथांमोननि बेवहाय गैया जानो हागौ। जोंनि न' दुवाराव माखासे जों हाग्रायाव रायजो जानाय हिसाबै जोंहा बेफोरबायदिया जाफ्लेबाय थादों। बेफोरखौ माने माइनावफोरा आथिंखौ गोरायै गाथाबनानै जों संसार जानो रोङैनि थाखाय बेफोरबायदि खामानिया जादों, नांलाय खमलाया जादों। आं बेखिनिखौ बुंबाय। लोगोसे जोंनि माइनावफोरा माखासे आन्सलिक बिबान लानाय माखासे माइनावफोर दङ। आं बिथांमोनखौ आङो खावलायलांगोनसो, जोंनि माइनावफोरा अराय सम गोसोआ गोथार आरो अराय सम गोथों गोजों सोरां लामाजों थांनो हास्थायनांगोन। माइनावफोरनि आखला जानांगोन गोग्गो आरो गोथार, माहि आखलनि जोंनि माइनावफोरा जानांगोन। जोंनि माइनावा सोरखौबा खाब्रां राव बुंनानै सोरखौबा दुखु मोनहोनाय, बे आखला माइनावनि नङा। बयजोंबो जोङो रोंनाय रोङै, जाम्बा जाम्बि, गोनां गैयै, उन्दै गेदेर, जों बयजोंबो गोरोबनानै जोङो बिबानखौ दैदेनलांनांगोन। बेनिखायनो आङो नोंथांमोननि बे बिसनाथ जथाय आन्सलिकनि माखासे माइनावफोरखौ खावलायबाय, नोंथांमोना जा जा मावनांगौ बेफोरखौ माइनावफ्रा बांसिन सांग्रां जानांगोन। जोंनि न' दुवाराव मोनसे समाव माइनावफोरा जोबलांनो हमबायमोन। बियो माबायदि जोबदोंमोन जे दिनैबो जोबनायनि लामायावनो दङ होनब्लाबो जायोमोन। खिन्थु जोंनि माखासे माइनावफोरा जोबोद सांग्रांनाय जानायनि थाखाय दिनै माइनावा जाखांफिनबाय। सिगांनि बोसोरफोराव माइनाव आफादा माबायदि जायोमोन? माने माइनाव आफाद होनोब्ला माइनावखौ माखासे गागियाबो सनमान होआ। मानो सनमान होआ मिथिगौना? माइनावा मानोना न'खरावनो थानांगौ, न'खरावनो जानांगौ, संनाय खावनाय, मावनाय दांनायजोंनो आलाय जाब्रे संसार जाबाय थानांगौ। बेबायदि आलाय जाब्रे संसार जुदि जों जाबाय थायोब्ला, आंनि रोंनायखौ, आंनि मोनथिनायखौ जों बबे जायगायाव बुंहैनो, जों जुदि बाहेरायावनो ओंखारलांनो मोनाब्ला? बेखायनो जोंबो जानांगोन जे जोंनि रोंनायखौ, जोंनि साननायखौ, जोंनि लुबैनायखौ, जोंनि हास्थायनायखौ जुदि जोङो सोरनोबा फोरमायनोब्ला मबेबा मोनसे जोंनो जायगा नांगोन, थावनि नांगोन। बे जायगा आरो थावनियाव जोङो जमा लोगो नांलायोब्ला, दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव जेरै नोंथांमोनहा गासै गामिनि फैनानै आर'ज गाबफैनानै न'खरनि सुखु आरो गोजोननि थाखाय आर'ज गाबफैदों, बियो बेसेबां सुखु। माब्लाबा सोरजोंबा नांलायबाय खमलायबाय, माब्लाबा सोरजोंबा सोंखारिलायबाय। दिनैनि दिनाव नोंथांमोनाथ' नांलायनाय खमलायनाय सुबुंजों गाज्रि नोजोराव नायलायनो हाला। मानो होनबा नोंसोर आर'जसो गाबनो फैदों। आर'ज गाबनायाव, इसोरखौ नागिरनो फैनायाव, न'खरनि सुखु गोजोनखौ बिनो फैनायाव जों बैजों बे गोसोआ खायलें खुइलें जालायोब्ला जोंनि गोसोआ माइनाव महरै थानाय नङा। आं बेखौ खावलायबाय।